खैना लाबोबाय जोंनि गामिनि फंबाय सासेया ओमफ्राय बेवहायनो गोबां रायजो राजाफ्राहाय खैना गोदानखौ बरायदों आरो बे हरनि नुथाय आरो हरनि दायो 10टा बाजिबाय आरो बे समावनो खैना लानानै सफैबाय खैना गोदाननि दरा गोदाननि बयखौबो आरो आंनि गोदान भिडिअ दामग्राफोरखौ नाय जोंनिया स्पेसियेल खैना गोदाना फैगासिनो नै खैना गोदाना जै खैना गोदाननि जै चलो मानसिफोर खैना दोननो फैखादों आरो आं बुंबाय खैनाया नलबारिनि होनना खोनादों आरो दरानि न'आ जाबाय मंगलदै खाथिनि मोनसे बर' गामियाव आरो बे जाबाय जोंनिनो गामि आरो बेथिं दङ खैना गोरिया Hai,